Come, Bobby. Come first. आपको आगे बैठना कि पीछे बैठना? आगे बैठो मम्मी के साथ। चलो बैठो। Hello everyone, welcome back to the channel. Asa khalama nोंथांमोनहा मोजाङैनो दङ। नै बाजार खालामनो ओंखारदों एसे। ओमफ्राय आंजों सोर दंफायो नायदो। नै आलासिया सफैबाय जोंना नोमबाजैया। दाख्लै सप्ता खनसेयानो जानोसै। खुलुमबाय रायजोफोर बराय दं। न'निनो एसे जानाय लोंनायनि सामग्रि लायनो नागिरदों बाजाराव। नानिबो दं। नानिया जै गारियाव गाखोबाय होनबाथाय सिरि थाथारखायो एकदम। मानो बिदि जाखो? आगोलाव खेला खेलि खालामोमोन, दाना सिरि जाथारबाय। और इधर आके कैसा लगा तेरे को बता? अच्छा लगा। वेदर बहुत ठंडा है। अभी और ठंडा होने वाला है। आई नो। सिर्फ नवंबर है, फिर भी मैं चिन्मय से बेटर हूँ। देखो जैकेट भी नहीं पहना है मैंने। Gaurang इन्होंने भी नहीं पहना है। Strong mother and daughter। दिनै बोथोराबो एकदम थान्दा थारलै बोरैबा सान्दुङानो गैया सानसे जाखाबाय सयथिबो नै आंहा जेकेट गाननानै फैखाबाय दे होमबालाय नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो दिनैनिखौ शुरू खालामदिन दे इंडियन फ्लैग कितना सारा है बहुत सारा इंडियन फ्लैग है इतना ज्यादा है क्या इलेक्शन का है रे पापा इलेक्शन का है ये इंडियन फ्लैग येलो व्हाइट ग्रीन हैं येलो व्हाइट ग्रीन ऑरेंज व्हाइट ग्रीन ऑरेंज व्हाइट ग्रीन करेक्ट लेट्स गो इतना स्ट्रेस क्यों करके बोल रही है ये देखो तुम वो बन गए हो क्या न्यूज़ एंकर भट होनानै थांसै देग्लाय थिग समावनो थाफैबाय भट होनो मोनसिगोन एक मोर नोंथांमोना सोर सोरखौ होगोन फालाय कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थानोसै खिन्थु दा नांलायलै नांलायनो हामा You can do better. Let me show you what a good time looks like. You can do better. मोजां मोनबाय दे लोगो मोननानै हो टाउनाव थांनो नागिरदोंमोन एसे टाउनाव थांनो नागिरदों जोंबो टाउनाव थांनानै एसे खरस खालामना फैनोसै बेरा फैदों होमबा मा नाम बाबुना अर्जुन अर्जुन लाकी सुंथारि हो लाकी लाकी फैदो आरो होमबा दे थौगोरदो दे औ सब्सक्राइबर्स लोगो मोनलायबाय दिनै कितने सब्सक्राइबर्स मिले होंगे अब तक तुमको काफी लोग मिले हैं ना काफी लोग मिले कहीं से भी ढूंढ के भी चिन्मय को पहचान लेते हैं दैट इज सरप्राइजिंग पहचानते रहे यहाँ पे गाड़ी चलते चलते कैसे उन लोगों ने देख लिया देखा होगा थोड़ा बहुत ब्रेक मार के मोजां मोनलायबाय दिनै सानै फंबायखौ लोगो मोननानै इनुगा गाना इनो आयो हायमा दै जुब जुब गांजेमा So much better. I don't fit into your parts. Beauty queens without no flaws. नोंथांमोनानो मोनसे खोथा खोन्थानोसो बावदों मैया फुजा थुजा होबाय ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम माइ मिलखौ सालायनायदोंमोन हाबाब थाबथानानै उसुबिदा जाबायना दिनै ओमफ्राय मा खालामनाङा दिनै एसे फार्स्ट टाइम सालायनानै एक्सपिरियेन्स मोनबाय नोंथांमोनानो र' गाबोन सालायबावोबा एसे खोन्थागोन बे माइ मिलखौ सालायोबा फिसा फिसौ जिनिस गोसोआव लाखिनांगौ ये पार्क है क्या इधर ही आए थे तुम लोग गौरांग पार्क गौरांग मम्मा मम्मा वो स्लाइड टूट गया बस स्विंग है नहीं मामा वो रेडी नहीं हुआ था टूटा नहीं ठीक है रेडी होगा तो फिर जाएंगे नहीं टेम्परी सफैबाय विशाल मार्केटाव थांगोनसै मा मोनो नायनोसै बाव आंनि गोदोनि स्कुलखौ देखायलांनि नोंथांमोनानो र' आं उफाय क्लास 10 सिम फरायामोन
बेनोमोन आंना स्कुला डन बस्क' हाई स्कुल क'क्राझार नन स्टिक पेन लाफैदों एसे दसाफोर मोनजायो खोमा नोमबाजै फैबायना We'll take this spoon. Spoon, it is a set. I don't want that. मेरे को क्या चाहिए? मेरे को क्या चाहिए? हैं? Toys. ठीक है. Ayo. Susuaya. Okay, come. Biar apa komsa nih? Mazang. Mau biar babang dry जाथारो. Diktar. Shopping खालामने pro. हैं? We'll eat Maggi noodles. You don't want this? Nania गावनि एकदम टॉयस को नेगासिनो चला दिनै लिफ्टखौनो नागिरबाबो मोनाखै एकदम सारिमाला स्टेयर्सजोंनो गाखोनांबाय ओमफ्राय नै उनावसो गाखोखांनानै गाहायाव ओंखारनो नागिरबा मिन्थिबाय चलो take one dabba it will be useful for them also or you want some other color Offer price 200 rupees 4 डब्बे अंदर ले लो फिर ले लेते हैं खाना आएगा ज़्यादा तो नहीं है चलो आगे जाओ हैं मुझे भी कुछ करना आपको पुश करना है चलो तुम भी मुझे तोड़ो चलो आप उधर बैठ सकते हो आप बैठोगे कहाँ ऊपर इधर you want to sit यस पाव अंदर डालो ओके चलो चलो दे दो न्यू किधर बैठी है चलो आंटी के साथ फोटो लेना No, please. ले लो दामानि सिरिथार बाजार खालामखानानै क'क्राझारनि न'आव दसे जिरायफैथ'दों साहा लोंफैथ'दों फैग्रोमोना नायसै मालाय I'm excited. Let me take this वाह वाह सौफैगे क्या क्या है ये कुर्ता लिया था दिनै ओंखाम जानानै थांसै गौरां वैलियाव ओंखाम जाहैनायसै माबादि नोमबाजैखौ डेटआव लांसै डेटआव इनु क्या कर रही है समोसा वाह मेरे को थैंक यू इनु किधर आया गौरांग गौरांग पार्क दिनै गौराङाव नोमबाजैजों डेट खालामलांसै डेट बच्चे के साथ चलो मैं पुश कम लेट्स गो ओके ओके नानिया भिडिअ नायनोनो होमबासो ओंखाम जागोन आसोला ओंखाम जानानै थांसै बेनो जाहैबाय सिंनि रेस्टुरेन्टआ द गोल्डन स्पुन दां बेनि नामा We will give the review in the end of the video. We will give the review of the food in the end of the video. मेरे को ऊपर बैठना था एक्चुअली हेलो फ्री में खाना नहीं मिल रहा है रेस्टोरेंट पूरा बुक कर दिया देखो पूरा खाली हमारा लिए पूरा रेस्टोरेंट पूरा बुक कर दिया पूरा खाली है we have the entire restaurant for us फ्री में नहीं मिल रहा है कोई नहीं पहचाना है Have you tasted the food yet? Not yet, but looks yummy. Nania have flavors She's already by started. prawns pure by anyway. Ma bitai veg jo jane nahi se hai Yes, veg manchurian. veg manchurian pele lage chagar chini gar saman se Good night, everyone. She's already sleepy. नहीं असला दुगी जाना नहीं जैकेट गन बाके तो गुस्सो Papa, ये गाड़ी जाने दो कम पापा आ जाओ कम भाभी
Abi itu lah jawab. Yeay. Say cheese. Mẹ lúc tên. Huh? You know? Deh, balik. Thank you, Ada. Good night everyone. Good night. Lagi mau speaker, Papa.